चिराङाव सानै फलाना हाग्रा बिफाननो गावसोरखौ गथायदों। नोंगौ, चिरां जिल्लायाव भारत-भुटान सिमना मालिबिथा ओनसोलनि बलिचरन नार्जारिनि फिसाज्ला आलु नार्जारि आरो अगुन नार्जारिनि फिसाज्ला मनिश्वर बसुमतारी मोनहा हाग्रा बिफाननो गावखौ गथायो। निसिमा दालाइसा एबसुनि नाजानायाव मैया मोनाबिलि समाव रुनिखाथा हाग्रा रेन्ज मावख'आव चिरांनि डिएफअ ब्रह्मानन्द पातिरिया फोरमायोदि मोनसे सा 7 सिखारि हानजानि गेजेराव सानैखौ हमनो हानायनि उनाव फिन थांनाय मोनाबिलियाव सानै फलान गावसोरखौ गथायफैयो आरो हाग्रा बिफाना माखासे थाबावनाय सिखारिफोरखौबो गावसोरखौ गथायफैनो थाखाय खावलायबावो। ओरैहाय निसिमा दालाइसा एबसुनिफ्रायबो फोरमायोदि जेब्लाबो समाज आरो आयेन बेरेखा हाबा मावनायखौ होबथाबोदों। बेनिखायनो आलु आरो मनेश्वर मोनखौबो ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायना बिथांमोनखौ हांख्रायना लाबोना हाग्रा बिफाननिसिम रुनिखाथा रेन्ज मावख'आव गथायफैयो। बिथांमोनहा हाग्रा बिफानखौ खावलायोदि गावसोरखौ गथायफैनाय सानै फलानखौ पुलिसनो गथायनो मोननाय नङा, मानोना बावैसो सान सिगां नबेश्वर बसुमतारीखौ पुलिसा बुथारनाय बायदि दा खालामथों आरो नबेश्वर बसुमतारीखौ गावथारनायखौ नियाय लुबैदों होनना फोरमायबावदों। जोङो निसिमा आन्सलिक एबसुनिफ्राय जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि माने गोबां ससियेलि एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जोङो होबथाबोदों आरो खावलायबोदों। थिग बेबायदिनो दिनै जोङो हरखाबै जोङो रायलायो हिसाबै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गामिनि मालिबिथा ओनसोलनि गामिनि मानसिफोरजोंहाय नेताफोरजों रायलायनानै जोङो गोबां सरसा खालामनानै दिनैहाय जोङो रायलायै रायलायै दिनैहाय बिथांमोन सानैखौ, जाय बेक्तिफोर आलु आरो मनेस्वर, बे बिथांखौ जोङो कनभिन्स खालामनानै दिनैहाय जोङो रुनिखाथा रेन्ज अफिसाव जोङो लाबोनानैहाय दिनै बिथांखौ जोङो गथायफैदों। दा बिथांमोना जोंनि खोथाखौ बायदि मानिनानै दिनै जों लाबोदों बिथांमोनखौ। आरो जों खावलायो बेनो डिपार्टमेन्टखौहाय, बिथांमोनखौ खुनु पदैबो साजा होनो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ बिसोरो सेफ साइडआव जों दोननांगोन आरो बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव हरनो मोननाय नङा। जों बेखौ खावलायो स्ट्रङै। जोंनि सात्र संगठननिफ्राय जों बेखौ खावलायो आरो जोङो फिउचाराव भबिसतआव जोङो बेबायदिखौ लुबैया आरो जाखिनि खामानि मावदों बिथांखौ जोङो जोंनिफ्राय जों दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन। बिथांमोना बुहुद खामानि मावना जाग्रा आरो जों बिथांमोनखौ माने माबा मोनसे जाजानो लुबैखाय भबिसतआव। ओंखायनो बिथांमोनखौ खावलायनानै जोङो दिनैहाय बिथांमोनखौ जोङो बाव गथायफैदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौहाय फैनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों आरो भबिसतआव बिथांखौ जों बेबायदि जाहाथे बेबायदि मावफिना होनना जोङो खावलायदों। आरो बिथांमोना जों जेरै खावलायदों, बेबायदिनो बे खोथाखौ लानानै दिनै जों थिग बे मोनाबिलि समावहाय जोङो बिथांखौ बेवहाय जोङो होफैनाय जादों आरो गथायनानैहाय। आसलथे पुलिसनो मानो गथायजानो बादों नोंथांमोना? जोङो बेखौ मिथिगौ, जुदि पुलिसनि सारेन्डार होनोब्ला बिथांमोनखौहाय खुनु पदैबो कास्टडियाव लांनो मोना। डाइरेक्टलि बिसोरखौहाय कर्टआव लांनानै डाइरेक्ट माबायावहाय हरनांगौ, आयेन बायदि, ल' बायदियै। दा बेनिखायनो जों बेखौ खावलायदों। आरो पुलिसनि कास्टडियाव हरोब्ला बिथांमोना बायराफ्राव लांगोन, माबा माबि खालामनायखौ जों बेखौ सन्देह दङ। बेनि थाखायनो जोङो स्ट्रङै बेखौ खावलायो, जोङो खुनु पदै बिथांमोनखौहाय पुलिस कास्टडियाव हरनो मोना। बेखौ जोंनि संगठननिफ्राय जों बेखौ गुरैयै खावलायो आरो थांनाय बावैसो सिगां नबेस्वर बसुमतारीखौ सुरां सिखारिनि दायाव गावथारनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि नियायनि थाखाय नोंथांमोना बावैसो साननि सिगां प्रेस मिट होदोंमोन। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोङो बेखौ दुखु फोरमायो। जोङो मिथिगौ बिथांमोनाबो जानो हागौ दुसि, नाथाय मोनसे जोङो आयेन दङ, ल' दङ। जाय बेक्ति नबेस्वर बसुमतारी बिथाङा थैना थांबाय, जों दुखु फोरमायबाय, बियो आनफर्सुनेट। जों बेखौहाय कन्डेम खालामो। मानो होनोब्ला जों मिथिगौ बिथांखौहाय हरावहाय बिथांमोना लायदों, लायनानै बिथांमोनखौहाय अखानायै लाबोनानै पुलिस माबायावहाय कर्टआवहाय प्रडिउस खालामदों। कर्टआव प्रडिउस खालामखांनानै बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव लांनानै बिथांमोना लांनानैहाय बिथांमोनखौहाय लांनानै बायहेरायाव लांनानैहाय, फिल्डआव लांनानै बिथांमोना गावथारहैदों। दा जों बिनिखायनो जोङो संगठननिफ्राय बेखौनो जोङो खावलायो, जोङो नियाय बिसार नांगौ, जों जास्टिसखौ नांगौ आरो जों बेखौ मोनथारगोन जों आसा थिदों। आरो जोङो जेब्लायबो जोङो रियेला रियेल, सैथोआ सैथो, असैथोआ असैथो, जों बेखौ मोनगोन होननानै जों आसा थिदों। आरो जों बिनि थाखाय जोङो जेब्लायबो जों रेडि आरो जों बिनि थाखाय जों नांबाय थागोन। आरो दा बेनिखायनो जोङो नबेस्वर बसुमतारी बिथांनि न'खरनि जानानै जोङो बेखौ दुखु फोरमायो आरो जोङो जास्टिफिकेसन जों लुबैयो आरो जों बिनि एगेन्स्टआव जोङो केस होनाय जागोन। बेखौहाय जों सात्र संगठन नङा, गासै जात माने रायजो राजाफ्रानो बेखौ होनाय जागोन, मालिबिथा ओनसोलनि मानसिफ्रानो। दा बेखौहाय जोङो न्यायखौ मोनगोन होननानै जों आसा थिदों आरो जोङो भबिसतआव बेखौ मोनलांबाय थागोन होननानै जों मिजिं थिदों। आरो आं मोनसे बेखौनो संगठन जानानै। खावलायनायजों लोगोसे स्ट्रङै बुंनो लुबैयो जि जाय बेक्तिया जोङो मिथिगौ, जाय मानसिखौ माने अलरेडि हमना लांखाबाय, बे हमना लांखानाय मानसिखौ मानो लांनानैहाय बोरै गावहैनो मोनखो, नैबेयावसो जोङो सन्देहआ। दा बेनिखायनो जोङो संगठननि जानानै बेखौनो खावलायो, जाहाथे उनाव भबिसतआव बेबायदि आर जाया। आरो जों मिथिगौ गोबां जाबोबाय आरो दाबो जागासिनो दङ, आरो बिनिफ्राय जाहाथे जों मुक्त मोनो आरो जों बिनि थाखाय जों नियायखौ मोनगोन होनना मिजिं थिबाय आरो बेखिनि। Thank you. Actually আমি সাতজন চোৰাং চিকাৰী দল আছিলে, দুটা আমি কাৰায়ত্ত কৰিলোঁ। আৰু আমি ভাল পালোঁ যে ছ'চিয়েল যিমান আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন আছে, সকলোৱে এইটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক আমি চাৰেণ্ডাৰ কৰিলে ভাল হ'ব পাৰে, ভৱিষ্যতে নকৰাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'লোঁ। আমি আজি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ পি চি এফৰ মানে সাক্ষাৎত তেওঁলোকে কি ভুল কৰিছে স্বীকাৰ কৰিলে। তেওঁলোকে নাজানি পেলাই এই চিকাৰী দলটোৰ লগত অলপ পইচা পাতি লেনদেন কৰিছিলে, সেইকাৰণে আমি তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিছে। আমি তেওঁলোকক আইনমতে যিটো তেওঁলোকৰ যিটো কামৰ কাৰণে যিটো দণ্ড পাব, সেইমতে দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। আৰু তেওঁলোকক আজি আমি যিখিনি আছে দুই এটা সোধ পোছ কৰি পেলাই আমি কাইলৈ তেওঁলোকক কোৰ্টত পঠাব। স্যাৰ, কোন জাগাৰ হয়? তেওঁলোক চব মালিকিতা। কি কি নামৰ আছে? এতিয়া আলু বুলি এটা কয়, এটা নবেচন বুলি এটা কয়, মনীশ্বৰ বুলি কয়, মনীশ্বৰ আলু। স্যাৰ, সাতজন বুলি কৈছে, দুইজন মাত্ৰ চাৰেণ্ডাৰ হৈছে, চাৰিজন বাকী। এতিয়া দুজন হেৰি বাকী আছে, তিনিজন বাকী আছে। গতিকে আমি সকলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ, যদি তেওঁলোকে যদি আহে আমাৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ভৱিষ্যতে এটা সজাগ এটা হ'ব, মানুহখিনিয়ে এটা বেয়া কাম কৰাটো উচিত নহয়। ছাৰ, পানিছমেণ্টৰ অলপ ৰিলেক্সেশ্যন হ'ব নেকি সিহঁতৰ চাৰেণ্ডাৰ? চাৰেণ্ডাৰ কৰা তেওঁলোকৰ ক্ৰাইমটো চাব লাগিব। ক্ৰাইমটো বেছি নহয়, কনস্পাইৰেচি হেৰিয়ে তেওঁলোকে জানি শুনি চিকাৰৰ কাৰণে পইচা দিছে, এনেকুৱাতো পানিছমেণ্টটো হ'ব সৰু সুৰা চাই পেলাই। মাৰ্ডাৰ কেছ নহয়তো, ইমান চিন্তা কৰিব নালাগে দেই। ক'ত লৈ যাব সি? এতিয়া আমি ইয়াতে ৰাখিম, ৰাখি পেলাই আমি কাইলৈ কোৰ্টত ষ্টেটমেণ্ট যিটো অফিচিয়েল নিয়মতে কৰি কাইলৈ কোৰ্টত লৈ যাম। ঠিক আছে sir, thank U. Kokrajhar आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इङाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेसियेलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।